दोनबोग्राफ्रा सान नांदों नों मा जादों खिथालाय आंजों अनजायाखै दिनै ना अनाखै दिनै आङो ओंखाम बुरजा जायाखै औ ए मोनायावसो जागोन ओंखामखौ हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटिउब चेनेल नोंथांनि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दिनै आं थांनो ओंखारलायबाय ओरै सासे मिनिगासिनो गारि गाखोहैनोसै आरोना ओमफ्राय थांसै नोंथांमोनजोंबो दा मा मा शेयार खालामलांबाय थानोसै फैबाय थादो होमबा आंजों लोगोसे नोंथांमोनाबो आं गाखोगोरनानै लानोसै दा खयथायाव मोनो आठथायाव खारगोनदां ओमफ्राय एसे सिगां ओंखारनो हाबाय आरो आं फैबा मोनाहाय नै बैनो दां गारिफोर हा लाजियोहाय नै बेलाय नै बेनो दां बेयाव गाखोनांसिगोन हनै हनै आं थांसै दे औ दे बाय बाय होनदो आंखौ बाय बाय होनदो बाय औ आरो खयथायाव खारगोन खयथायाव थांसै नै जोंहा दिनै मोनजानांगौआ दाउदै बिराद गोथाव गोथाव मोनजायो जोंहा दिनै जानोसैलाय आरोना दाउदै जुजोबखाबाय नै मोनफा मोनफा बयनोबो संख्रि बोरायबावसो नै आरो जुग्राया नै दिनै मोनजालायबाय जोङो दाउदै बेनिफ्राय आवगोलथ' आरोबाव चावमिन सुजि बायदिसिना मोनजायोमोन आरोना ओमफ्राय नै दाउदैल' नङा दाबो आलदा आलदा मोनजायो नै क्लास गनानै आङो बेयावहाय फैबाय आरोना जिनिस लांनांगौ दङ एसे घि लांनो फैदों आङो जाग्रा नै जा क्यूट क्यूट बच्चाफोर नै घि लांफैदों मालाबा मालाबा केक बानायनायाव होलाबायनो कक'आ पाउडार नांगौहाय मालाबा मालाबा केक बानायनो ओरैबायदि उखैबाय जाग्रा दखानावसो फैबाय आङो दसा जाग्राया लाबोबाय बेनो आंनि फेभरेट आरो आं ओंखाम फैनो हाला ओमफ्राय बेखौ जालांगोरसै ओंख्रि नै बेखौलाय बिराद गोथाव मोनो आं जा उखै हाबखानायमोन ओमफ्रायहाय जा हाखु दाखुबो आरोना जानायाहाय माने टाइमाबो जाबाय गारिया खारथारसै आङो बेग मोनसे दोननानै फैखादों आरोना जायगा लानो होननानैहाय बेखौ दोनबोखादों आङो ओमफ्रायहाय दसेनो जानानै फैगोन आङो होननानैसो थाब थाब जाफैग्रोदों आङो बेखायनो नाहर जाबाय थानाय जादों आरोना ओरै नाहरसैलाय गारिखौ नाहरसैलाय खारखोना माखो ओमफ्रायहाय आरो जानोसैलाय बेबायदि हाखु दाखुआनो ओरैबायदि थाब थाब जाबाय आङो माने मा होनबावनो जेब्लायबो हाखु दाखुआनो जायो आरोना आंना जाखांसै थांनोसै आरो दिनैहाय एसे थाब फैबाय आङो देहाखौ एसे बोरैबा मोननानैहाय थाब सफैबाय आरोना एसे 3टा बारबाय ओमफ्राय बेयावनो सफैबाय नङाबाथ' 3टायावसो ओंखारनाय जायोना सफैबाय आरोना ओमफ्राय नै देहाखौ आं बांद्राय मोजां मोनाखै ओंखायनो एसे देहाखौ थाल लानो होननानै बिदिनो जाग्रा आरि लाबोदों आरोना आङो नै मानसिफ्रा अबेहाय थांलाजोबबाय माथो स्रिं स्र'थार दुगैनानै लाग्रोसै ओमफ्रायहायसो ओंख्रि संनानै जानोसै आङो पनिर लाबोदों आङो बेखौ संनानै जानोसै आरो माने देहाखौनो थाल लानाय जाथाराखै दा माने दा बेखायनो आङो एसे थाल लानोसै होननानैहाय जाग्राफोरबो बायदिसिना लाबोबाय आङो फिथाइ सामथाइ लाबोबाय ओमफ्रायहाय मा होनो रायज्लायनोसो हालायलांला आंहा मेंनायाहाय ओमफ्राय मा लाबोदोंमोनलाय दा मैगंबो लाबोदों आङो
बिट गाजर ओमफ्राय केपसिकाम दा केपसिकाम जोंनो पनिरखौबो संनानै जानोसै दा दुगैनानै लाग्रोसै आङो फ्रेश जानोसै बेनिफ्रायहाय सङै खावै जानोसै आरोना दा एसे जाबोखाबाय नालाय दहाय दसा जाबोखाबाय नालाय बेखायनो एसे हागौसिगोन आरोना होमबाबो एनार्जि गैयै मोनथारदों एकदम बोरैबायदि मोनगासिनो देहाखौनो दे हाला जायखिया बेखौबो लाबोदो आङो डार्क चक्लेट ओमफ्रायहाय मोननै लाबोखाबाय आरोना ओमफ्राय बेखौ एसे एसे मोनसे मा होनना बुङो बेखौ थुख्रा बिदि फिसा फिसाल' जागोन आरोना आं एसे जाबोखाबाय दहायबो ओमफ्रायहाय माने बेखौ दोनखोमानानै दोनसै आं नङाबा दा जालाबायनो बिगोन सासे ओंखायनो बेखौ दोनखोमानानै दोनसै ओमफ्राय बेखौनो सानफ्रामबो एसे जाबाय थानोसै आरोना एसे थाल लानोसै देहाफोरखौहाय बांद्राय बेबायदि खस्थ' खालामनायाव देहाखौबो थाल लानांगोन ना जानाय लोंनायजोंहाय नङाबा जाद्रायाबाबो जाया हनै उपाय गैया जानांगोन आरो नै रुमावनो लाबोजोबदोंमोन नै मैगंफ्रा ओमफ्राय नैबेखौ होनानै जालाबायनोसै दा फिथाइफ्रा नै ओमफ्रायहाय मा दंबावोमोन किसमिस नै बे जाहैबाय घि आं लाबोग्रा ओमफ्राय नै बेयाव दं पनिर संहैग्रोथारसै आङो नाया गांलाबनो नै माबायदि उन्दुनानै थागासिनो उन्दुगासिनो दाबोनो पात्ता गैया दुगैदों मानसिया सालाद गाजर बिट ओमफ्राय बेयाव आइ संनानै दोनदों नै आलु फिसाजों माबाजों मा होनो बेयो अन्थाइ बाजाब बिलाइया ओमफ्राय नै आं संनाया दासो गरम गरमनो पनिर केपसिकाम बेखौहाय संबाय ओमफ्राय नै लोगोफोर बे बिट माबाखौ सालादखौ आं बांद्राय जानो सुखुवा मा खालामबा जानो सुखुनोथाय मारै जाबा सोरबाफोर माबाबा आलदा जाबावो नामा बिटखौ लानानैहाय ओमफ्राय आं हले जानो सुखुवा आरोना बांद्राय दाबो बेखौ खावसेल' बानायदोंमोन आङो ओमफ्राय इन्ट्रेस्ट मोनासैबो मा जादों आया किक जायो बियो नै सिखारबाय ओंखाम जाबाय आरो फिथाइ जाबावनोलायनो गावहा माबेलाय मा फिथाइ मा नाममोनलाय आपेल आपेल जादों होनदोंना आपेललै आपेल होन आपेल आपेल नों बेयाव जिरायबाय थादे आं जाग्रा नागिरहैनि एसे आङो सम दिहुननानैहाय मा खालामनो नागिरदों दाथ' हलिया सफैनोसै नालाय हलि फैगासिनो होमबा हलि जाहां जाबाय बेखायनो बयबोथ' गेलेखायो नालाय दा फिसालायाबोथ' फार्स्ट टाइम जागोन आरोना एबारसोहाय माने लास्ट इयारावहाय बे लोमजादोंमोन बिदि गेलेनो मोनाखै ओंखायनो एबारहाय जे माने एसे देरबायबो रोंसिनबायबो बुजिसिनबायबो नालाय एसे गेलेथोंसै सानबाय आङो ओमफ्राय खिन्थु आङो बायरानि बे कालार्सफोरजोंहाय माने गेलेहोनो बादों आरो बेखायनो आङो सानदोंखि माने बिराद केमिकेल्स थायो ओमफ्राय बबेबा रंफोराहाय माने खारद'नो नागिरा माया बेबायदि जायोना ओमफ्राय आं गिनो ओंखारो आरोना उन्दै मानसिफोर ओमफ्राय मा जायो मा जाया नङा होमबा गिनायाथ' फैखायो जाहैबाय बिमाफ्रा बेखायनो आङो मा सानदों न'आवनो माने कालार्सफोरखौहाय न'आवनो बानायनोसै जा एसे कालार्स ओंखारो माने बेजोंनो ओरैनो नियमनि आन्था गेलेथोंसै सानदों आरोना आङो दा नै आङो बेखौनो रेडि खालामनो नागिरदों मा माजों खालामनो नागिरदों दा नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय आङो मा माजों दिनैहाय कालार्स बानायगोन दा बेखौनो शेयार खालामनो सानदों आङो दिनैहाय नै नायलांदो होमबा मा आङो गासैखौबो रेडि खालामनानै लाग्रोसै ओमफ्राय दा बानायबाय थानोसै मारै बानायगोन दा माजों बानायगोन दा नायदो आरोना नै आङो फार्स्टआवनो नैबेखौहाय नै रेडि खालामनानै लाग्रोसै
दा नै आङो गासिबो रेडि खालामनानै लाजोबखाबाय नै बेयावहाय बिदिनो बुथुवा ओमफ्राय नोरसिं दङ बेफोराव नै सिनायखाबाय दहाय खानाया ओमफ्राय नैबे जाहैबाय बिट ओमफ्राय बे हालदैनि सिगाङावनो बेफोरनि रसखौहाय खालामग्रोनानै लाजोबखानोसै नै दै फुदुंबाय आङो दै होबाय ओमफ्राय बेयावहाय नैबे बिबारखौ होनानै लानोसै बेखौ बिदि खालामगोन ओमफ्राय गासिबोथ' बेबायदि नङा एखे प्रसेस नङा बे हालदैनिखौ बानायनानै लाबाय आङो दै होनानैहाय हालदै पाउडारखौहाय लगायनानै लाबाय आरो बेयावहाय बे जालायबाय मोनसे नै बेहाबो ओंखारबोहांबाय कालारा गलाब बिबारखौ होगोनसै दै होनानै ग्राइन्डारावहाय मा कालार जायोलाय नायनोसै बेखौ गलाबा बिदि ओंखारबाय बेखौ सरनानै लानोसै दाना बे बिलाइफोरखौबो नै होनोसै आरो ना बेयावनो दै एसे होनानैहाय ग्राइन्डाराव होनोसै बेबो बिदि ओंखारबाय नै गासिबो कालारफोरा दा रेडि जाजोब्बाय बिसोरनो नैबे जाहैबाय बिलाइनि ग्रीन कालार बे जाहैबाय गलाब बिबारनि पिंक कालार नैबे जाहैबाय बिट कालार बिटनि बियो ओमफ्रायहाय नैबे जाहैबाय मामोनलाय बियो अ बेयो बिबारनि अपराजिता बिबारनि ओमफ्राय नैबे जाहैबाय हालदै गासै मोनबा कालार जाबाय बेयावथ' दाथ' आजिखालि बयबो माने इउटुबाव नायनानै सोलोंनो हाखासै नङा होमबा थ' आंबो बेबायदिनो नायनानै सोलोंनाय बेखौनो आङो नोंथांमोनजोंबो शेयार खालामनाय जाबाय आरोना नायलांदो नै मा मा खालामगोन मा मा नांगोन बेनि थाखाय दा नै बे खुरै मोनसे लाबाय बेनिफ्राय नै बेयावहाय आधा दंखायोमोन आरोना एसे दङ बेयावहाय गोदिनो बेखौ एसे लाग्रोसै आं बेयो कर्नफ्लावर नै बेसेबांफोरा दं नै ओमफ्राय नैबे जाहैबाय गोदान बेखौबो होबावनोसै आथा उथा फानग्रा गालामाल दखानाव मोनखायो बेखौ मिन्थिखायो दा बेजों दाना नैबेखौहाय एसे मोदोमनायनि जनसन बेबी पाउडार जायखिजाया पाउडार होजाबाय आरो पाउडारखौ होनोसै आं एसे लगायनोसै मोजाङैनो जायगाया फिसाद्राय जाबायहाय आंना र' आलदा एसे लाना नै बेयाव आरामसे मिक्स खालामबाय ओमफ्राय दाना एसे एसे लगायनोसै नैबे ग्रीन कालारजों बानायग्रोसै आं एसे एसे होनानै अपराजिता कालार हालदै कालार नै दा लोगोफोर आङो बानायखांजोब्बाय गासिबो अबेबा कालारफोराहाय माने माबायाखैबा मिक्सबो खालामदों आरो ना आङो बेफोरखौहाय ओमफ्राय नायनायबानो जाबाय नोंथांमोनाबो माजों माजों जुदि ट्राइ खालामनोबा खालामनो हागोन आरो ना बेफोरबायदि न'आवनो ने कालारफोरखौथ' बानायखांबाय दा बियो राननो थाखाय टाइम नांबावगौ बेखौहाय राननायनि उनावहाय बियो माने ओरैनो खेबसेनो जाया बेखौहाय जुदि ग्राइन्डाराव बेहा डिस्टार्ब जालायबाय ग्राइन्डारावहाय माने बेखौ पाउडार बायदि खालामफिनबावनांगोन आरो ना होमबासो बियो मोजां जागोन दिनै बेखिनिखौनो खालामबाय आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय एसे एसेखौनो बानायनाय जाबाय आरो ना दा नै आङो अबेबा कालार्सफोरखौहाय मिक्सबो खालामनाय जादों अबेबा कालार्सफोराहाय माने नैबे रस माबानियानो गलाब बिबारनियानो बांद्राय जायाखैमोन बेखायनो आङो बेखौहाय एसे मिक्स खालामनाय जाबाय ओमफ्राय कालाराबो नै बांद्राय मोजां जायाखै बियो ओमफ्राय नै आलदाफोराथ' मोजां जाजोबदोंआनो दस्राफोराहाय
ओमफ्राय आं गलाब बिबारनि कालारखौ खिन्थु मोजां मोनासै आरोना बेनो बेखौहाय होमबा जायफोरा माने नेचारेल कालार जेनेबा फुजा होयो मायोना ओमफ्रायहाय नेचारेल कालारफोरबो जेनेबा फुजा होनायफ्रावहाय होनो लुगैयो अब्ला बिदिनो एसे एसे बानायनो हागोन आरोना ओमफ्राय जुदि गथ'फोरनि थाखाय केमिकेल्स गैयै बयबोथ' लुगैखायो नङा होमबा दा हाथाय बाजारफ्राव मोननायफ्राथ' गासिबो केमिकेल्स थाखायो जायनि थाखाय बिराद भरा भरा नाङो बेथ' बेबायदि नांनायबो नङा खिन्थु बेनि कालाराहाय बेबायदि नाङा आरोना एफाराब माने बे हाथाय बाजाराव जेरैबायदि नाङो बेबायदि नाङा आरोना बियो जास्ट स्लाइटलि ओरैनो पाउडारफोर बायदिल' नाङो ओमफ्राय ओरैनो बियो खारजोबोसो आरो बेबायदि फुख'नांगौ गैया बेबायदि जेबो गैया आरोना थ' बेनि कालार्सफोरखौ जेनेबा हाथाय बाजारफोराव मोननाय बायदि एफाराब माने एक्सपेक्टेसन खालामनाङा बेबायदि नांनांगौमोन होननानैहाय जास्ट बियो न'आव बानायनाय नालाय जेबो केमिकेल्स गैयै नालाय बियो नांथाबनानै थाया आरोना थ' बेखिनियानोसै लोगोफोर दिनैनि आंनि हलि स्पेसियेल हलि कालार्स बानायनायफोरखौ नोंथांमोना माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों खिन्थाहरबानो जाबाय दिनैनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नोसै होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं